खुलुमबाय लोगोफोर, आं दाखालि मोनसे भिडिअ होदोंमोन आरो। नोंखौ लानानै आं जाया। सुखुनि समाव आं मिनिग्लाङो, दुखुनि समाव आं मोदै हुगारो। सुखुनि समाव आं मिनिग्लाङो, दुखुनि समाव आं मोदै हुगारो। दुखु दाहाखौ सोर लाबोयो? सुखु गोसोखौ सोर होयो? दुखु दाहाखौ सोर लाबोयो? जिउ नों जाया माया दान्दिसेनिल', नोंखौ लानानै आं गेलेजाया। दाखालि मोनसे भिडिअ होदोंमोन आरो जोंहानि आनैनि मेथाइ खननाय भिडिअ होदोंमोन। बे भिडिअआ गोबां भाइरेल जालांबाय आरो दावराव दावसिबो जालांबाय। जोबोद गोदोर कनफिउसनमोन बे लोगोफोर, माने रावबो मिथिया बे गाना दि ट्रेक नङा होननानै, रावबो मिथिया। बयबो ट्रेक होननानै खोनासंदों, भिडिअ खालामदों। मानो होनबा जोबोद मोजां रोजाबो जोंहानि आनैयाबो। ओमफ्राय बे गानखौ इसोरो माने आदा बिथां राकेश नार्जारि मोना दामदोंमोन आरो बे गानखौ, खिन्थु ट्रेकआव दामदों होननानै मिथिगौ बयबो, खिन्थु गान गाबखादों होनना मिथियाखैमोन आरो लोगोफोर। बेयावनो कनफिउसन जालांबाय। जोंबो आनैखौनो रोजाबदों साननानै, आनैया रोजाबखादों नालाय आनैखौनो रोजाबदों होनना भिडिअ खालामबाय होबाय, खिन्थु बेयाव मेमनिबो गाना, सुलेखा मेमनिबो गाना गाबगासिनो दंमोन आरो बेखौ मिथियाखैमोन रावबो। आनैयाबो मिथियाखैमोन, बि जोबोद गोसो होना रोजाबखायो नालाय, बियो बाहेराव गान गाबदों ना मादों जेबो थाल मोनाखैमोन। बेयावनो कनफिउसना जाबाय आरो लोगोफोर। दा भुल जाबाय, निमाहा होलायबानो जाबाय गासैबो। जोंहानि आनैनि गारांखौबो आं नोंथांमोननो खोनासंहोगोन, स' नेना थाबानो जाबाय। आरो जोबोद गोदोर कनफिउसना दा सल्भ जाबाय आरो मिथियाखैमोन आंबो, दानोसो मिथिदों। बिथां राकेश नार्जारि आदाया भिडिअ हगारनायावसो आं मिथिदों। बिथाङा जुदि दाखालिनो खोन्थाहरनायमोनबा बेखिनि बाथ्राया जानाय नंलामोन आरो आं बेबायदि भाइरेल जागोन होननानै बे भिडिअ होआखैमोन आरो लोगोफोर। जास्ट उनाव नायनो थाखाय थाथों होननानैसो होना दोनदोंमोन, बेबायदि भाइरेल जागोन होनना मिथियाखैमोन लोगोफोर। गोबाङानो बुंहरदों बा बिदिनो लाइक कमेन्ट मोननो थाखाय बा चेनेला माबा बिदिनो फल'वार्स बारायथों होननानै बेखिनिखौ खालामदों, मालायनि राव गारांखौ खावदों होननानै बुंदों आरो। बेबायदि साननानै आं भिडिअ होआखैमोन लोगोफोर, माने आनैनि रोजाबनाय होननानै आं उनाव नायनो होननानै दोनदोंमोन आरो। खिन्थु ओरै फल'वार्स बारायथो बा लाइक कमेन्ट शेयार मोनथों होननानै बे भिडिअखौ होआखैमोन लोगोफोर। दा जेबो नङा, आं बेबायदि जुदि इमान कमेन्ट शेयार लुगैनाय मोनबा आं बुहुद सिगाङावनो मायबा माबि भाइरेल जालांसिगौमोन लोगोफोर। नाथाय आं नाङा इफोरखौ, जास्ट उनाव नायनो थाथों होननानैसो आं होयो। बेखायनो दा नोंथांमोना बेबायदि गाज्रि गाज्रि सानदोंमोन, बेनिखायनो आं दानफिनबाय दा भिडिअखौ। नाङा आंनो जेबो, माने आं ओरै मोननो थाखाय लाइक कमेन्ट मोननो थाखाय भिडिअखौ होआ आरो लोगोफोर, आं जास्ट गोसोनि लुगैनाय आरो बे। नायनो थाथों होननानैसो होयो। मबाइलावबो थाबाय थाया नालाय, मालाबा समाव दानलाङो, बेनिखायनो मेम'रिस जाना थाथों होननानै होना दोनदोंमोन लोगोफोर। दा जेबो नंला, दानफिनबाय आं भिडिअखौ, रावनिबो गारांखौ खावाखै आरो माने गावनि गोसोजों रोजाबदोंमोन। ओमफ्राय बाहेराव गाबखाबाय थादों नामा बेखौबो मिथियामोन, जोंबो मिथिया, गावबो मिथिया, रोजाबग्रायाबो मिथिया, बे दामग्राया मिथिगौमोन आरो। बे दामग्राफोरा जुदि दाखालिनो बुंखानायमोनबा बेबायदि कनफिउस गोनां जानाय नङामोन। दा मेम सुलेखा मेमा जोंखौ दा निमाहा होनांगोन। जों माने जों मिथिखानानै खालामाखै, बेखिनिखौ मिथियैयाव खालामदों। जुदि सिगाङावनो मिथिनायबा बेबायदि जानाय नंलामोन। दानिसो मिथिदो, दानि भिडिअ हगारनायावसो मिथिदो। जुदि फन खालामनानै खनसेफोर बुंहरनायमोनबा जे आगै बेयो ओरै नङा, नों मानो होदों होनना बुंनायबा आं दाखालिनो दानगौमोन, नाथाय जेबो खोन्थाहराखै, बेनिखायनो दोनबाय थादों लोगोफोर। जोबोद गिदिर कनफिउसनमोन बियो। आरो बेबायदि कनफिउसन जादों, आं मैया दाख्लैनो होदो भिडिअखौ, दाख्लैनो बुंनांगौमोन आरो बियो बे भिडिअआ जि ट्रेक नङा बा गान गाबखाबाय थादोंमोन होनना। रावबो हमनो हायाखै बे गान गाबना थानायखौ, गासैबो माने आंनिखौ रोजाबदों होनना सानदों आरो। मानो होनबा माथोआ जोबोद एखे जाखायो सानैनियाबो, बेनिखायनो हमनो हायाखैमोन। एमान हाल्ला जानाय नंलामोन लोगोफोर, आदाया जुदि खोन्थानायमोनबा। बे खोन्थायाखै आंनो, आंनो फन खालामना खोन्थाखायाखै मा, माने गाव भिडिअ खालामनोसो थाखाय ना मा मिथिया। दा गाव भिडिअ खालामना होबाय, बेयावसो आं मिथिदो दि बे ट्रेक नङामोन होननानै। गुजुनाय जादों ना लोगोफोर, माथोआ एसेबां बायजोबदों माने, बेनिखायनो बोरैबा खोनादों। दासो मिथिदों आरो बे कनफिउसनखौ, आंबो मिथियाखैमोन। बे दाखालिनि क्लियारिफाइ खालामना होनांगौमोन आरो। आं भिडिअ साननैयानो जाबाय होनाया, मानि थाखाय खोन्थाहराखै मिथिया ना, भिडिअखौसो नायाखैमोन। नुदों आं बेखौ कमेन्ट होनाय नुदों, मैयाबो नुदों, नाथाय मानो खोन्थाहराखै मिथिया। गाव भिडिअ खालामनो थाखायसो बे बाथ्राखौ दोनखोमादोंमोन नामा बेखौ मिथिया। स' दा निमाहा होबानो जाबाय मानिनां सुलेखा बसुमतारी मेमाबो। बेयाव आनैयाबो जेबो मिथिया, माने बे रोजाबग्राखा नालाय जोबोद गोसो होना रोजाबदों, माने बाहेराव गान गाबखादों नामा बेखौबो बियो थाल गैया, गासैखौबो बियो मखस्थ' दंजोबो आरो रोजाबनाय। बेनिखायनो बियो दाखालै जोंनाव माबा मिटिं जादोंमोन, बे मिटिङाव रोजाबनो थाखाय बियो रिहार्सल खालामबाय थाखादोंमोन आरो लोगोफोर। ओमफ्राय रिहार्सल खालामबाय थाखानायखाय गासैबो मखस्थ' दंमोन, ओमफ्राय ट्रेक ओरैनो मिउजिकजों खालामबाय थाखादोंमोन आरो, बेनिखायनो बि जेबो हमनो मोनासै। बियो गावनि गोसो सिंनिफ्राय रोजाबनायखौ रोजाबलांबाय थाबाय, बाहेराव गाबखादों नामा बेखौबो मिथियासै, बेयावनो कनफिउसन जादों आरो लोगोफोर। गोबां भाइरेल जालांबाय बे भिडिअआ, जोबोद मानसिफोरानो शेयार खालामदों, कमेन्ट हरदों आरो लाइक होदों। दा जेबो नंला, आं आनैनि गानखौ, आनैयाबो सिगां गान रोजाबखांखाबाय, रेकर्डिं खालामखांखाबाय। दा आं साननैसो उनाव आनैनि गानखौ लाबोगोन आरो, नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। जोबोद मोजां रोजाबो आंनि आनैया, आङो भिडिअखौ लाबोथारगोन लोगोफोर, नोंथांमोना खोनासंनो मोनगोन। दोनथ'नोसै लोगोफोर।